गोल्डन कालार जाहांबाय गाइस गोमोथाव गाइसमोन नैबे थफिया हममेड बियो बिराद गोबाव जोरो बिदिया ओमफ्राय बारा शब्द जाया ओंखायनो बेखौ बाहायनाय जादों बेनि बेनिफिट्सआ बेनो आरो बारा शब्द जालाबाया गोल्डन कालार जाबाय बेदरा बरिया टेस्टि नुखाबायलै हथि बरिया मोनबाय गासिबो 1 मिनिट खालामसै गाइस नै बारा जानो हायालै आं ओंखामखौ नै ओंख्रिया दाउ रेसिपि नैबे मैथा बांगालजों खांख्राइजों रुनाय बरिया खाबादि मोनबाय आं दसे जानि गाइस बरिया दैहुं बाहाय नै नायबायदोंबा खांख्राइ खांख्राइ खलथा रुनाय सोबखौ थांसै आं गोथाङै जानो हायालै मालाय बादि दाबु मोदोम आसियाबो मेजेम राफोद बाहाय आरो डिशआव आन्डा बयल दैब्रैसो थाबावनांगौमोन र' next time I will try but not possible because at present situation the time is not enough for me not available for me खांख्राइ मेलेम दाउनिफ्राय खांख्राइ रुनाय मैथा बांगालजों रुनायखौसो गोसो होसिनो आं जोंनि जानाया प्लेटिं सिस्टेमा पस्ट प्राइसजों नङा चिप रेटब्लाबो
जोंनि आहारा भेलुएबल जानांगौ, देहानि थाखाय एसेंशियल जानांगौ, तभी तो हम यूज करेगा। गोथाव देहानि थाखाय मोजां होननानै मिथियो जों खांख्राइ रुनायखौ। खांख्राइ रुनाय मैथा बांगाल रुनायखौ जाबाय थायो आं गाइस। खेबसेखालिनाथ' मोनायाव लायबाय, मोनायाव रानबाय, मोनायाव लागावबाय ओंखाम जाखांनानै रुनानै मा भिटामिन मोनो साइन्स फरायनायासो खिथानो हासिगोनलै। खांख्राइयाव मोननाय भिटामिननि मुङा मा आरो बेखौ मैथा बांगालजों रुनानै जायोबा बे देहायाव मा खामानि होयो टमेट' होबावमोनावआ बोरमा बेदर संनांगौ र', ओरैनो भिडिअनि थाखायल' नङा आरो संनानै जानो न'आव। हाब ओंखामा जाबायलै नै हाब होबायलै बुनायासो जागौमोनदां। जाबायलै गाइस, बेनो लास्ट पिस। जायफोरा अननानै जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। गोजोनथोंसै।